मैया नैबे 2021 मायथाइयाव जानो गोनां मेट्रिक आरो हायर सेकेन्डारिनि जि आनजाद बे आनजादा जिहेतु कभिड परिबेसनि थाखाय बा कर'ना भाइरासनि थाखाय आसामनि हेल्थ डिपार्टमेन्ट आरो आसाम स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट बिथांमोना आनजाद फाथिनो थाखाय आनजाद खुंनो थाखाय जिहेतु पारमिसन होआखिसै आरो जायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद अल आसाम स्टुडेन्ट इउनियन बर' थुनलाइ आफाद आरो बर' माने गुबुन गुबुन आफादजों लोगोसे आसाम साहित्य सभा जोङो खेबनै आसामनि सोलोंथाइ मन्थ्रिनि मासि लानायाव सावरायसेयावबो जिहेतु 11 बोसोरनिफ्राय 18 बोसोर बैसोनि फरायसा फरायसुलिनि बा बै बैसोनि सुबुंनि जि माने इनफेक्शन कभिड जानायनि हारा 28,000 थांनाय 10 साननि सिगाङाव बे मोनसे रिपर्ट फैदोंमोन आरो जायनि थाखाय बे आनजादखौ खुङोब्ला 7 लाख फरायसा फरायसुलिया बे आनजादाव बाहागो लायोब्ला बिनि गार्जेनफ्रा 7 लाख फैयोब्ला आरो इनभिजिलेटरफ्रा फैयोब्ला प्राय 18-20 लाख बे आनजादजों लोब्बा थागोन आरो जायनि थाखाय बेयो मोनसे गिख्रंथाव जागोन होननानै बे आनजादखौ केन्सेल खालामनाय जाबाय। नाथाय बयबो फरायसा फरायसुलिया आनजाद होनो थाखाय रेडि दङमोन। बिनि गेजेरावनो सानैसोआ आनजाद केन्सेल खालामनांगौ, CBSEआ केन्सेल खालायोब्ला आसामाव मानो आनजाद जानांगौ बेबायदि विथड्र खालामग्राबो दङमोन। नाथाय बांसिन गार्जेन बांसिन फरायसा फरायसुलिया आनजाद होनायनि फेभारावनो बिथांमोना फरायबाय थादोंमोन, प्रिपारेसनाव दङमोन। दा जिहेतु आनजादा जालिया बिनि थाखाय मोनसे बिकल्प, बिनि थाखाय अल्टारनेटिभ इभालुएसन सिस्टेम माने मोनसे स्पेसियेल मार्किं सिस्टेमनि थाखाय मोननै कमिटि, हायर सेकेन्डारिनि थाखाय मोनसे, मेट्रिकनि थाखाय मोनसे, मोननै गोजौ लेभेलनि कमिटि बानायनानै होदों आरो बे कमिटिया सप्ता खनसेनि गेजेराव गासैबो फरायसालिनि रेकर्ड, फरायसा फरायसुलिया आनजाद होनायनि रेकर्ड डाटा आरो बिथांमोननि पारफरमेन्स, इन्टारनेल एसेसमेन्ट, प्रेक्टिकेल मार्क बे गासैखौबो नायबिजिरजोबनानै आरो बेखौ बेसिस हिसाबै लानानै सरकारनो बिथांमोना मोनसे मेट्रिकनि थाखाय मोनसे, हायर सेकेन्डारिनि थाखाय मोनसे बेलेग बेलेग बिथांमोना मोननै पद्धतिजों, मोननै नेमखान्थिनि गेजेरजों इभालुएसन खालायोब्ला फरायसा फरायसुलिया बन्सित जानाय नङा, बिथांमोना मुलाम्फा जागोन बेबायदि मोनसे अबजार्भेसन लाखिनानै बिथांमोना सरकारनो गथायबाय आरो बे रिकमेन्डेसनखौ बे मोननै नेमखान्थिजों फरायसा फरायसुलिनो मार्किं होनाय, रिजाल्ट फोसावनायनि बे नेमखान्थिखौ मैया आसाम सरकारा फोसावबाय आरो फोसावनायनि उनाव जोङो नुबाय जे मेट्रिकनि थाखाय, हायर सेकेन्डारिनि थाखाय मोननै नेम, बेयाव माने 40 प्लास 20, 70 प्लास 30 आरो गुबुन गुबुन इन्टारनेल बा स्कुलनि टेस्ट एग्जाम आरो क्लास 9नि एग्जाम, क्लास 10नि एग्जाम आरो टेस्ट एग्जाम बेफोरखौ लानानै मोनसे इभालुएसन खालामनायनि मोनसे नीति तयार खालामबाय। दा बे बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो जिहेतु बिकल्प पन्थाजों रिजाल्ट होनांगौ आरो बिनि बेबस्थाया जथेस्थ जटिलमोन, थेवबो बे कमिटिया बे लामाखौ दिहुननानै होबाय आरो बे लामानि गेजेरजों जोंहा बिसास दङ फरायसा फरायसुलिया मुलाम्फा जागोन आरो बिथांमोना बयबो माने बांसिन जोंनि फरायसा फरायसुलियानो पास जागोन आरो मोजां रिजाल्ट, मोजां मार्क्स बिथांमोना मोननो हागोन। गुबुन फारसेथिङै मैया बे एखे समावनो आसामनि सोलोंथाइ बिफाना मोनसे नटिफिकेसन अधिघोषणा जारि खालामदों आरो बे नटिफिकेसननि गेजेरजों माने पइन्ट्स दङ, बे मोनबानि 4 नम्बर पइन्ट्सआव लिरनाय दङ जे जायफोर फरायसा फरायसुलिया बे आनजादखौ बा बे माने इभालुएसनखौ, बे मार्किं सिस्टेमखौ सन्तुष्ट जाया, सेटिसफाइड जाया, गोजोना, बिथांमोननि थाखाय फैबाय थानाय 15 सेप्तेम्बरनि सिगां आनजाद खुंगोन। बे एखे सिस्टेमावनो, एखे सिलेबासखौ लानानै, एखे रल नाम्बारजोंनो, जुदि कभिड परिबेसा नर्मेल जायोबा आरो नङाबा फैबाय थानाय 2022नि फेब्रुवारि दानाव खुंनो गोनां बे आनजादाव बिथांमोना बाहागो लानो हागोन। बे बेटारमेन्ट आरो इमप्रुभमेन्टनि थाखाय मोनसे लामा होदों। बे पइन्ट्सआव जोंहा बुंनो गोनां गैया, बे पइन्ट्सआ मोजाङानो जादों, जायफोरा सन्तुष्ट नङा बिसोर बेयाव जिरायनो हागोन। गुबुन मोनसे 5 नम्बर पइन्ट्सआव दङ जे दिनै जि रिजाल्टआ जि मार्कशिटखौ होनाय जागोन बे इभालुएसन पद्धतिनि गेजेरजों, बेखौ क्वालिफाइं
माने मार्कशीट हिसाबैसो लागोन आरो बियो अकल एडमिसननि थाखायल' जागोन बा फिउचाराव बिखौ नोङो फरायनो थाखाय एडमिसननि थाखाय बिखौ एक्सेप्ट खालामनाय जागोन। खिन्थु नोङो जुदि साख्रि मावनो थाखाय गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव एप्लाइ खालामनो थाखाय बा फोरोंगिरिनि साख्रि मावनो थाखाय टेटआव नोङो एप्लाइ खालामनो थाखाय जुदि नोङो बे मार्कशीटखौ एप्लाइ खालामो बे मार्कशीटजों नोङो जुदि एप्लिकान्ट हिसाबै गावखौ एप्लाइ खालामो होमब्ला बेखौ एक्सेप्ट खालामनाय जानाय नङा। दा बेखायनो बेयाव मोननै बोखावनानै होदों। मोनसे जाबाय फरायनो थाखाय हायार स्टाडिसनि एडमिसननि थाखाय बे मार्कशीटआ एक्सेप्ट जागोन आरो गुबुन मोनसेथिं साख्रि बाख्रिनि थाखाय बे एक्सेप्ट जाया। दा बे बाथ्राखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जों सरकारखौ बे पइन्टखौ बोखारनो थाखाय जों खावलायदों आरो बे पइन्टखौ बोखारनानै बेखौ गैया खालामनांगौ। जों लुबैदों सासे फरायसाया मोनसेल' मार्कशीट मोननांगौ, मोनसे सार्टिफिकेट मोननांगौ आरो मोनसे इभालुएसन मोनसे परिखानि गेजेरजों जानांगौ। दा बेखायनो जिहेतु इभालुएसन पद्धतिया फैबाय मार्कशीट बिथांमोना मोनगोन आरो बियो गासैनिबो थाखाय एक्सेप्टेबल जानांगौ। बेयाव माने नोङो फरायनायनि थाखाय मोनसे आरो साख्रिनि थाखाय मोनसे बे बाथ्राखौ जोङो बेयाव जोङो मानिनानै लानो हाया। आरो बेखायनो मोनसे एग्जाम्पल जुदि जोङो लायो जे सासे फरायसाया दायो क्वालिफाइ जाबाय हायार सेकेन्डारियाव बे एडमिसन लागोन, डिग्रियाव एडमिसन लागोन, नाथाय नेक्स्ट 2022 बा सेप्तेम्बर दानाव जुदि परिखायाव जिरायफिनोबा बे जुदि फेल जायोबा बे फेल जानाय सार्टिफिकेट मार्कशीटखौ बे लानानै जिउखौ दैदेनगोन ना बे माने पास जानाय मार्कशीट आरो सार्टिफिकेटजों माने मास्टार डिग्री बा डिग्री खालामगोन बा MBBS इन्जिनियारिंआव थांगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ जोङो रिभिउ खालामनो थाखाय जों खावलायदों आरो बेखौ बातिल खालामनानै बिनि थाखाय सरकारा सिद्धान्त होनांगौ। बे मोनसे। गुबुन मोनसेया जाबाय आसाम जुडिशियेल सार्भिस जि मोनसे इम्पर्टेन्ट माने आयेनारि जि माने बिफानाव साख्रि थिसननायनि जि आन्जाद, बे आन्जादाव जोंनि बर' फरायसा फरायसुलिया थांनाय गोलाव समनिफ्राय बन्सित जानानै दङ आरो बेखायनो बन्सित जादों जे बिथांमोना बे आन्जादाव जिरायनो नागिरोब्लाबो असमिया माने पेपारा कम्पालसरि जानायनि थाखाय जिहेतु बिथांमोना असमिया माने रावजों माने सोलोंथाइ लाबोआखै बा बे बिमानि राव नङा, बिथांमोना बेखौ फरायनो हाया बा लिरनो हाया। दा बेखायनो बिथांमोना बे आन्जादाव जिरायनो मोना, बन्सित जादों। सोरबा जिरायोब्लाबो बेयाव बियो फेल जायो। दा बेखायनो बर' रावा 90 सिडुलाव हाबबाय। आसामनि अफिसियेल एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज जाबाय, लोगो सरकारि राव। आरो दिनै आसामनि गभर्नर, आसाम सरकारा गेजेट माने आसामनि गेजेरजों बेखौ गासैबो सरकारि बिफानाव आयेननि बिफानानो जा गुबुन बिफानानो जा बेखौ बाहायनांगौ होननानै दिनै फोसावबाय। बिनि उनाव हाइकर्टनि रेजिस्टारा बेखौ सिलेबासाव एडभार्टाइजमेन्टआव असमियाखौल' कम्पालसरि खालामनानै बर' रावखौ माने बेयाव सोसनाखै आरो बेखायनो आसामनि गुवाहाटि हाइकर्टनि रेजिस्टार बिथांखौ जों खावलायदों, जों दुखु मोनदों, जों सोंखारिदों जे बिथांमोना इच्छाकृतभाबै जोंखौ बन्सित खालामदों, जोंखौ नेग्लेक्ट खालामदों आरो बेखायनो दिनै जोङो रेजिस्टार बिथांखौ जोङो गोख्रैनो बेखौ इनक्लुड खालामनो थाखाय खावलायबाय। आसाम सरकारा बिनि सायाव इनिसियेटिभ लानांगौ, इन्टारभेनसन खालामनांगौ आरो आसाम जुडिशियेल सार्भिसाव जाहाथे बर' फरायसा फरायसुलिफ्रा एसपायरिं केन्डिडेट्सफ्रा एप्लाइ खालामनानै जुडिशियेल सार्भिसाव बिथांमोना जाहाथे हाइकर्टआवनो जा डिस्ट्रिक्ट लेभेलनि कर्टआवनो जा जाज जानो हायो, बेनि थाखाय बे सुबिदाखौ मोननो थाखाय बे बेब'स्थाखौ खालामनांगौ होननानै जों दिनै दाबि दैखांदों। गोजोन्थों।